Salbrungna haikano lamsogo norokno ojrawo gomoti tibini mangplio hasteni juda thaini koknoma bai lai thangjak miani shalo phekjaknai mani rokbai katenani eba kheba one day awareness program hnoi Christian Youth Society ni bisingti lwajakha Christian Kamini Thai Integration Club Playground to amtikheno taklai bisiwo puila borokni o panda lwajakha tei saiknarika bwskangni bisirogo bo jora kaham hingke omtikhano bisibrumno yapri kaham semani bisingtui omti heiteibo kaham karakhe omhai phekjaknai mani rokno kasunani bagai omtikheno panda o koknarjakha phekjaknai mani rokbai omti haike bwskangni salo katiwi tongnai ompi naimthang bedekni boromganang STP ni bisingtui tei ponokari Christian Kamini Chowdhury boromganang mani kolai bahaino ophekjaknai mani rokno tui no saikhnarika omtikheno mangplio teibo nukjakha kwbangma kami amchaini boromganang tei kumun khorokba Kamini Chowdhury rok bahaino nainedi mangplio paithakjora Christian Youth Society ni adong okra tamusaka Sanja kaham tiniro paisok pemani bagai norong nogo tini je tini or je program pemani main kata song drugs free tai help tai boni logo loge kisah song singer ono invite kaika angke first to ang ane bung sinar ane bung kathakon kolon ang o parani kroksa borok parani kroksa okra borok angke sini wangsung mungka agami bosoro jung bahika tawisa drugs o free abno jung program khaimano abno jung wangsung lainai hingga sini oro tinta jinis noti jung program khaika engka drugs free dijongka health camp tai dijongka drugs free te o health camp ni bon loge kisa samung laibani mosong gan senai do jung kobrong awas rendah ni semua terus tangkap সরকারি সাহায্য জাস্ট নিজের মধ্যে কাইসা ও প্রোগ্রাম না উদুং নামানি ओंखाय जों नेक्स्ट टाइम जों जुदि गाहाम करं समय दं थाखा जों तयसे हाय प्रग्राम खालिनायनि जों मानसगो जों अरचिनि भलन्टियार खूब कष्ट निजेर मध्य जों रां पैसा कालेक्शन खाय जों प्रग्राम खाय दङ आशा खाय प्रग्राम कोनो डिस्टार्ब मोला आगामी बছर जों हायकेन खायनायनि आं अनुरोध खाय हामबाय बिसि बोसोराव ओ पान्दा खायजागै दं चिन और पारा तो एक्चुअली जों ताबनो फार्स्ट जों आगेराव माइ खायजाया जों ताबो जों फार्स्ट माइ उदुंना जाखा माने नको स्ट्रेस खायनाय बाकिनो संसार खालायबोनि बि कुसाबायबोनि गाहाम रिलेशन दंला अमो माने फेक जेता जों नुगि फायो अमो हायनो जों अरो स्टेज अफ बासन रुमा बाय अरो स्टेज अफ बासारि उइ बरं होइते जदि जों खोनाना हायो ताइबोसो जों अमो लार्निं एक्सपीरियंस दं आं अमो खायके जो ताइबोसो माने खायनान मुसलमानि बाट जेहि को पुस्काङाव ताइबोसो अमो प्रोग्राम आशा खालायनाय नरो offer जों अमहाय पॉइंट दङ किसा जङै अमहाय बरमनो से जों गुयरो बंनो सोसाइटी नि बिस्कामाव कायसा गाहाम लामाव जे अमहाय लामा हामियाव हेमै गाहाम लामाव जे फायनि बंनो कायसा माने एग्जांपल खाय जों बंनो से पुसाना न एबो इनके से जिन सोसाइटी अमो पूरा ड्रग्स देखे जों माने अस्ते जों नाकारमानाय हाया के अमनि माने मेसेज क्लियरलि जों बहमांगला दिनि अरो जों माने गोबां ताइवान परे बोताइबो कक सानाय दंनाय बाट आंनो सानाय नि अकरा रंनो चौधुरी रंनो आगेन दिनो तो आपने सं तो अमहाय नुगुनु गेखौ खोबो खोनानियाखौ बाट ताबुक नि जे माने पारानो दैथे दंनाय रं ताबुक नि गांके प्रॉब्लम गांके माने अमहाय गदाल बुजिया जों मोबाइल दिसे अमहाय रक माने बुइ ग्रुप खालायो गोबां मा जागाव नुखा WhatsApp ग्रुप बा अमहाय बंनि से आलादा ग्रुप से दं अमहाय दल रक बरक माने नि फेसबुक रो बंनि फलोइंग केमो माने आलादा से बरक सब समय बरक माने बिसिं बरक बिसिंनो तंलायो बरक बैबायबो खोथालाया हम हायरम न पाराव किसामिसा ऑब्जर्व खालामना गेन पुलिस नो साइमन बा नि हेल्थ डिपार्टमेंट नो साइमन जों बंनो माने बुइ तगि हम हायके ठीक थाया जों बं काम काउंसलिंग रे बंनो एकदम तमायनाय करेक्टिव मेजर्स होके नांगाने बंनो सरकारनि हेल्थ सेक्टर जदि से दं हम हायरको रहय जाते बरफ থেকে তাই বই सोंनियाथ' बारु इजाया अमायरो मायांथ' अमायके जों स्टेप माननाय इंगेजजों पारानो ताइबो अमाय ड्रग्स फ्री सोसाइटी फ्रेनाय बाकी निनि अरो जे माने निनि किसामिसा जे पारानि जे अर्गानाइजिं ओ क्लाबनि मेम्बार्स न अमनो पाइनाय अमाय फालनाय बा सानाय नुखांगांगे पुलिस प्रशासन खबर दि आंनो फोन फैदि आं नाम्बार
जों बंनो रमै बंनो पानिशमेन्ट होनाया बंनो कारेक्ट खायनानै बागैसो जों अर दङ पुलिस माने खालि नोङो रमै सिक्रि नङा फाइन खायनांगौ आङो उनाव साव आइ पुलिस जारा थाङो लेभेलाव जारा अफिसाराव नंगौ जों बर' बाय पाब्लिक बायके जों बिल खायनानैसो जों उनाव माने अर कायसा बलम बरक बा एक्सट्रिमिस्ट बा टेररिस्ट बाय जों बिल खाया जों पाब्लिक नोंहाय आंहाय पाब्लिक बायसो जों बिल खायनाय ओंखाय बर'खौ जोंहाय न' जोंबो बर' खायनो बर' जोंनो नुबो कायसा किरिमानि फियार दंनानैके अमो जायासो होनखा बर' जोंनो होनखागोनके बर'नि जे प्रब्लेम अपेनलि जोंनो शेयर खायमाननाय जोंनो लासियावै जोंनो किरियावै अमाय इमेज से कायसा पुलिसनि मातमना ताइ कायसा होनखागोनके सेम बाबे पाब्लिकखौ पुलिस बाय कायसा गाहाम रिलेसन दंनि माने जाता आइन बाबे कायसा गाहाम सोसाइटि खायनानि अमनसे चेष्टा मा खायनाय निनि सेरायबो सारनो स्पेशली जारा स्टूडेंट दङ बाइक रो गयावै गोबां गंगे अ ड्राग्स जाय बाइक रो चालकन एक्सीडेंट बुङो निजे तो देराव देराव बुइनो देराव तमन माने निनि तमहिनाय देरावै से एकदम पूरा तमहिनाय निनि एकदम रिपोर्ट खायो उमायता ओंखाय अमन सानाय निनि गाहामके दंनायदि ओंखाय अमाय ताइबो प्रग्राम न खायदि जों दङ साल' फन खायदि हासिं सामा है स्कुल रो बा निनि पंचायत लेवल रो बो ताबुकले अमाय प्रोग्राम खायनानि गभर्नमेन्टनि स्किम दङ नांगांके भिडिअ नम्बर सानाय बबो ताइबो अमाय स्पोर्ट्स मेटेरियल बिले तामोननाय अमाय नरिनानि बगै अनेक चाइखौै दङ बबो जों खायनानि से बुसकामो ताइबो तमांगे थिं ट्राइबल एरियाव अमना नाखुमानि ताबुकले जतन सय नांखुमानि जेटा नांगांके अमन खालायमांगलाखनै वानसं माने बेलाय खस्थ' खालायजाक अर आंबो स्राबसासि आजगनानि सुजगमान आं दिनि सालपं सामुं खालायमानि अर लेंजाक माइसासि मासाया 3-4 दिन दिबनि माइसायै सामुं खालायजाक अर अमाय खाकफोरबाय पान्दा खालायनानि नै संसामानि बेलायना हामबाय कुमति संनो ड्राग्स नकलाय हामिया नकलायो बेलाय हामिया ओ गलगजा ड्राग्स जाखाका सिदिबो हामिया नकलायो बेलाय केफेक चुआक नंनाय सिदि जानाय ड्राग्स जानाय बेलाय हामिया तमानि बागै हामिया नकलाय बुमा बुफा काहामंना नां दिनि बागै बुमा बुफा काराक हंगा किछि बसा बतै बुरागनाय बसा बतै हरदे बर फायो सालदे बर फायो बाबा नों बर थां हनै सोंयांगे साइमायाव जरायराव कथंग जिनि बसा बतै द्राग बाय गुबलिया खालायनाय हंगे बुमा बुफा बेलाय काराकुंना नांसिनि बागै आसत आं गाव गोबां सानानि जरा नागला गर समायबो थांरोबा बेलायनो बुमा बुफा जों काराक नागिरलाय आं ड्राग्सनो खोबै मानायनि खाकावो आसक आं गाव सानानि जरा नागाका अरन पाइल हाय दङ चिनि पेनिक एटेक जेता चिनि सोसाइटिव जों जेकुनु जिनिसना एक्सट्रीम बाय जों हामारा नायो दफ्रा चाफ्रा बुमा गाव खेरेक बाय गुस्ति चेरलायै सित्रा सालायै आमु बाय हामिया गोबां मा सरकार जन आन आयोजन रिजाक दङ जेता बस स्टेप हाम रिहेब सेन्टार दङ आरो रांक्रि के जों गोबां मा जन सार चिनि नरबादुर जन लांफुप्लाजाक दङ पैलांके जों पुलिस स्टेशनाव जों आबनो साइवै रिखाके बा इनफर्म खायरिके बरक जन सुबानाय आम बागै जन आवें बेलाय हामबाय सर बसाय गलांखा कायसा बरकनि जुदि टेस्टमनि एबा आबोनि हयते केबु कथां बाजावै काहाम बाजावै साइमां खांके जों जाकुगै जों आबोनि बिकल्पे दाबि सिगु माहाय आंनि थानो आंकिसे 2 मिनिट जराना नाय आंनि जराव आं जखन इउसिसि कलेज परि दंफ्रु नलकाटानि सेन्ट पल स्कुल फरायनाय कानन मया दरलं सबसे चला नायथाव
सबसे चला कलाव सबसे चला kaham बुफा चर्च नि प्रेसिडेंट चाकरी खालायो बुमावो चाकरी तमा अभाब बो फुटबल करं सेंट पल नि मॉन्फोर्ट सेंट पल हॉली क्रॉस सिनोड पूरा आगरतला एबा वेस्ट त्रिपुरा स्कूल मिली बोनो फुटबल गलिवो केबो मेचेनि मेया बोनी फिजिकल स्ट्रेचर तै बोनी रोंमुङो फिया बो इसिसि कलेज थांका आं जखन फर्स्ट इसिसि कलेज थांपुजो ड्राइवर भाई सर आं टैक्सी भाड़ा 300 थांपुर बाना तमा ऑफर खलाय गांजा ऑफर खलाय आना तमासा एबा मालेगा नै सौपानो कितong आबो बुचिया खुंजुर खि हेकला दुल साकायरु आं बुचिलिया आं सुरु साkan ना आं आबो नाया आंनि सामुं सिसियांके ठीक एक बছর পরে आ बरो कायसा चिनि स्टुडेन्ट अरुणाचल स्टुडेन्ट एसियुनि छात्रनो फेरेगै जखन बनि गारि सिज खलायका जों बनि गारिखौ गांजा काबां मानजाखा जों बनो इउनियन हयते केएसयु इउनियन एबा केएसटिसियु नि इउनियन हयते जों बनो नरखा यागुलो बनिका चुमुनिनि आरनि जलामासा ड्राग्स नावै हरनि साराबारताव आं बनो नाजारेत हस्पिटाल थांपुरो आरनि डक्टर सावो नों एसडीपीओ एबा थानानि बरकनो केस खलायसि आं अबनो चेकआप खलायनाय साव हरनि 2:30 रा माहिम गाबोनि बागै आं यागुलो कानन मोयन स्टोरी फायनाय यूसीसी थांकाबो जामुं हामिया जाका डिप्रेशन नका जखन दे बनो एचआईवी टेस्ट खलायजाखा लुम हामिया जायानै पजिटिव मान जाखा केबोनो सालाया 3 मास फाइनल परीक्षा दिनो केबो बाय कक साया आनि रुमु फायो गतै जाफाय सेपेरेगै आनि खाता एक्सरसाइज प्रोजेक्ट नि ना फायो आं सिपेजोंनो ब फुटु बुइ बसै आसो वारिक मुरिक 3 मास बां बाय कक साया कुनु साया बे नगो फायका जखन जों कोरोना लकडाउन नि जों जखन फायका एप्रिल मार्च मास एप्रिल 17 का बनि बसलायसो गलाव का बन आं मांखा फुटुओ गामसा बाय बुमा बुमा खाकुका चिनि साल दावलत फेरा दारलं बनि गुस्ति रंनो आं बनो संका सार नों बनो सिनिसनि आं गाजिन नि साव नों बनो भाइके सिनि संका सार आं बबाय गथना बनि ब्लेक देव आं दं किन्तु आं सिरिक मेलाया सरन नाकारदिं साकां नलकटानि बुमा आसका बखा माराखा बुफा गिरिजाव प्रग्राम मै दंमासि नि नांसाला किसु तो प्रॉब्लेम अंका सामान्य नि सावै नाय माने बसलाय सकलाव गामसा बाय खागुमै पसला बसलाय लावै दं आबोनि बागै जों ड्राग्स नामरंनो जों हामिया निसिफानो बुइ तगै याफानो जों ताइसा रांकरि फानो बुरदि बाय फानो वालायै जखन दे चिनि सार जखन दे चिनि ओमपीसीएस नि प्रेसिडेंट जनो बुरदि वारि कलांखाबा जों अमना तासे याक फ्लगै जुबा लाइननि बागै जों सेस थाखलायनि आं नरंथानि कयजाव हामबाय बेले बेले सार karena ang zorar jago pandangan pulang nambah. Hambai maruo sini sar songo tai joto speech narang nerona hambai maruo haidi jeng tabugle sini sar nanti jeng kenaka tai